Mbak, ada ya? Aku balik, aku balik. Ada di video ko naina na oरैबायदि मोजां नांबायलै भिडिअआ थाइलेन्डनि आरो थाइलेन्डआव थांदों आदाया ओरैबायदि मोजां भिडिअ लाबोदों आदाया दे आदा आं नोंनि भिडिअखौ नायबाय थायो लाइभबो होयो आरो बिदिनो लाबोबाय था आं ओरैबायदि नोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोलै आदा आं नोंनि भिडिअखौ नायबाय थायो समफोरबाबो नोंनि भिडिअखौ नायो आरो समफोरबाबो आं नोंनि भिडिअखौ नायो ada ya हागौबायलै दे मोजां मोजां आदा मोजां मोजां बेरायबाय था नङाबा गोमागोन मोजां मोजां बेराय नङाबाथ' गोमागोन आदाया हागौबायलै ओरैबायदि आदानि भिडिअखौ नायनानै ओरैबायदि गोजोनबाय आरो नायनो हागोन भिडिअखौ ना बारा गोलाव आरो 2 मिनिट 3 मिनिटबाबो जागोन नायनो हागोन It's all